कलेजनि सिख्लाफोर देखायनो र' गाइस कलेज मानि गारला गाइस सिख्लाफोरनि भिडिअ रिल्स सिगांथिं फैथांसै Hi guys, from Diva. Gibi-gibian nontonku आंनि YouTube channel बानायनाय जाबाय माने अखा हाबाबो आं भिडिअ बानायनो गोसो गैया ओमफ्राय बानायथारबाय आरोना नायलांबाय थादो भिडिअखौहाय दिनै कलेजावहाय फ्रेसार्स दं थांलायनोसै दिनै नै मुनुस मोननाव फैदोंमोन मुनुसनि माबा लांनो थांसै नै दायो जोङो नायलांबाय था ना भिडिअखौहाय इन्टारेस्ट बानायगोन दे गाइस दायो माने जोङो थांबाय दं ओरै उनावबो दं आरो उनाव सानैबो दं नायलांबाय था भिडिअखौ नै फाग्लाया बोरै ट्रेन खालामदों दैयाव सेस सिला जोब्बाय जोंखौ मोजां सालाय सेस हाब्रु फुनांगोन दा मुनुसआवहाय मेन रड मोनबाय गाइस मेन रड मेन रड जोङो दिपा रिजर्टआव थांनो सानदोंमोन दिनै मा जायो दा बेलासियाव मिथिसिगोन आरोना गाइस मनटुआ गिखागोन वादा नोजोरा गाइस मनटुआ गिगोन होनदों दा अखा थाइफ्रिबाय दं मोजां मोनदों अखाया जमा जाबायमोन भिडिअ गारियानो गासिबो सापर्ट गाइस फाइनालि नै सिमेन्ट दालां मोनबाय सिमेन्ट दालां खारफैदो दै एसे साइडजों वाव भिउआ ओमफ्राय अखा हादोंना बोरैबा सिजोब्बाय मालायफोरा कार सायाव नांदो अखा सिजाया जोंहा बाइक सायाव अखा सिजानांगौ गाइस माला जोंफोरा लानो हागोन बेफोरखौ दैयानो खुस्राखानो आयौ खुस्राबाव ओरैबायदि आखाइ हगारनासो नांबावो ओइ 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 नोंसोरो बबे साप्रि ओइ साप्रि बहानि नोंसोरो साप्रि ओइ साप्रि गाइस नै कलेज तिनालि जोंनि कलेज तिनालि मोनफैबाय ओइ नो सिख्लाफोर गाइस नो बेबो जोंनोसो थांबावदों थौ बार बोरमा दं सिगाङाव वा डेन्जार दाननाय दं फाइनालि कलेज मोनहैसिगोन हाय गाइस नैबेयाव माने जिर'स खालामदोंमोन ओमफ्राय जाबाय ओमफ्राय थांनोसै आरोना माने साबजेक्ट सोलायनांगौ दं आंनाहाय साबजेक्टआ भुल जादों ओंखायनो जाबाय थौदो नै कलेज साक्सेस नै मुनुस थांलांसै माने कलेजनि सिख्लाफोर देखायनो र' गाइस नै मिसिं सिख्लाफोर उनाव हेपिनो मिसिं सिख्लाफोर बेनो ओमफ्राय ओरैजाय सालदे दं ओमफ्राय मानसिफोर दं आरोना स्टुडेन्टफोर नै प्रग्राम जादों नै सिख्लाफोर कलेजनि मेरि सिख्लाफोर हाय गाइस फाइनालि जोङो कलेज मोनफैबाय नै ओरैजाय उनथिंजाय लोगोफोर दं ओमफ्राय दायो माने नायनोसै आरोना सिङाव हाबना नायनि माबोरै जादों हेपिनो नायलांबाय था भिडिअखौहाय जोबजासिम दिनैसो बानायदों मा बुंनो मा मानो जादों ना बेसेबा गोबाव जागोन आं भिडिअ बानायोहाय हाय गाइस कलेजाव नै बया बिर दिनैनो मानसिफोरा आयौ बिपेन ओइ मेथाइ खनसिन हाय गाइस फाइनाल नै बाथरुमथिं फैदो ओमफ्राय जों आखाइ आथिं सुनानै हाबहैनोसै नायलाय मुनुसा ससमावनो होबावो गरमनो नै हाय गाइस फाइनालाव नै होनोसै होनानै थांसै सामोननोहाय बड' होबाव लागेसै दु अल्टारनेटिभ इंलिश गाइस दायो माने रुमाव एन्ट्रि होबाय जोङो आयौ जोंहा ओरैजाय अरबिन्द्र सार माने जोंना नै बिदाया बिदाखौ नांदों आरोना नै बिदाया जोंना हाय गाइस दायो माने नै सिख्लाखौ लोगो मोनदों गोबाव जाबायमोन जोङो लोगो मोनैया ओरैजाय आदै दं जोंना ओमफ्राय नै ओरैजाय बिपिनमोन दंमोन दा धनिराममोन गोबाव जाबायमोन लोगो मोनैया दिनै फाइनालि कलेजाव लोगो मोनजोब्बाय कलेज मानि गारला गाइस सिख्लाफोरनि भिडिअ रिल्स बानायफ्रा ओरैजायनो रिल्स बानायलाबायदों मा सानो सिखायलाबायदों ओमफ्राय बेलेग रुमफोरावबो माने रिल्स बानायलाबायनाय गोजा आरोना ओमफ्राय जों गन्दाफोर दं उनाव नोंथाङा मा बुंनो सानो आं जेबो बुंथ'ला एक नाम्बार गुन्दा नुखायो बेफोरबायदि गानबाथाय आंना मेगना एसे गाज्रि जादों बेखायनो सना सासे
हाय गाइस बोरिं मोनबाय दायो माने लोगोनि रुमावसो थांना जिरायनोसै जोङो नै गासिबो गरम मोनजोब्बाय थांहोलांसै ओमफ्राय मानसिफोर गेटफोरावहाय फट' साफायलाबाय दं ओमफ्राय जोङो रुमाव थांना थांनायाव जेला बोरिं मोनथारबाय जों बेयाव हाय गाइस बोरिं नांजोब्बाय कलेजाव ओमफ्राय साइडथिं जिरायबाय जों साउन्ड मेथाइ खोनासंनो बानायगोन ना होननाय दा लोगोफोर जिरायनानै दं ओरैजाय ओमफ्राय थांहोलांसै जों सिगांथिं फैथांसै डान्सिं गाइस डान्सिं लोगो खननाय जों मोसानाय मोसालै मोसाबाय हाय गाइस गोबां इन्जय खालामबाय कलेजावहाय बिराद मोजां नांदों आरोना बिराद इन्ट्रेस्ट नांदों गासिबो लोगोफोर फैदों बिराद मोजां जादों आरोना ओमफ्राय नै जों बाहेरायाव फैलायबाय सनाजों आजोंहाय भिडिअखौ बोरै नांदों गासिबो कमेन्टआव खिन्थाहर दे अबस्था गैलानो गोलोमना जोब्बाय आरोना माने लंपेन्टफोराथ' अबस्था गैलानोसै बया इन्जय खालायबाय आरोना गाइस ओमफ्राय भिडिअखौ बोरै नांदों कमेन्टआव प्लिज अननानै खिन्थाहर मानसियानो अबस्था गैला नै एस' गोलोमला जोब्बाय मानसियानो नै गोसोम गोफा बोरै जाजोबखो मोसाबावनोसै गाइस दसे रंजानानै थांसै ओमफ्राय गाइस आंनि मोसानायनि भिडिअ नांगौबा गासिबो खिन्थाहरदो कमेन्टआवहाय